आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर जिहेतु नोंथांमोना अलरेडि भिडिअ नुखाबाय खायसेफोरा नुबाय खायसेफोरा नुवाखैबो जानांगौ अब्लाबो गोबां नुबाय माने जितु जोंहा गाम्बारि बिलनि सिङाव पिसिडिसि सिङाव थानाय माने जितु चेयारमेन ना चेयारमेननि ब्लकनि चेयारमेनखौ लानानै एसे जेंना सोमजिनायखौ नुनो मोन्दों बेखौनो खाबु लानानै माने खायसेफोरा माने मा जायबा बिनि अपोजिशन पार्टी ना बिसोरनि सापर्टार बिसोरो माने एडिटिं खालामनानै मा खालामनानै भिडिअ आपल'ड खालामना होदों बिनिफ्राय रिला मा आरो फेकआ मा बेखौ आं नोंथांमोननो भिडिअखौ देखायनो थांगासिनो दं नोंथांमोना फुल भिडिअ नायना ला भिडिअआ बेखिनियानो माने डाइरेक्ट नोंथांमोना फुल भिडिअ होगोन माने नोंथांमोना नायना लाबानो जाबाय TLC चेयारमेननि थाखाय बिजाथि हिसाबै गसंदों जोङो जनकलाल ब्रह्मखौ जोंनि बे कसुगाव ब्लकआव TLC चेयारमेन हिसाबै जोङो लुबैदों जों दाबिदार जोंनि बे गाम्बारिबिल BCDCनिफ्राय आरो कमल सिं BCDC प्लास भौरागुरि तुलसिबिल BCDC मोनब्रै BCDCआव बिथाङा गोग्लैगोन बे BCDCनि आन्दाराव जों जनकलालखौनो दाबिदार हिसाबै TLC चेयारमेन हिसाबै जोङो मोनजानो लुबैदों आरोखि खुलुमबाय आंनि मुङा TLC चेयारमेन हिसाबै नांगौ जनकलाल ब्रह्मखौ जोंनो TLC चेयारमेन हिसाबै नांगौ जनकलाल ब्रह्मखौ TLC चेयारमेन हिसाबै जोंनो नांगौ DPF long live हारां महिलारि जिन्दाबाद हारां महिलारि जिन्दाबाद खुलुमबाय आंनि मुङा जनकलाल ब्रह्म आंनि जोनोम जागामिया गाम्बारिबिल आरो कुसुगाव ब्लक आन्दाराव गोग्लैयो दिनै रायजो राजाफोरनि लुगैनायाव आं गोसो गैयाबाबो ओंखारनाय जाबाय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो थाखाय आङो आगान सुरनो नागिरदों मानोना जोंनि नैबे फर इउनियनावहाय माब्लाबाबो बेबायदि TLC चेयारमेन मोनफेराखै मोजां पर्टफलिय गैया आरो जोंनो हरा बेनिखायनो रायजो राजाफोर बुंबाय थानायखाय दिनै आं ओंखारबोदों आं रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय आगान सुरगोन जेब्लाबो आं रायजो राजानि खोथा लानानै आं खामानि मावगोन जनकलाल ब्रह्म जिन्दाबाद जनकलाल ब्रह्म जिन्दाबाद जनकलाल ब्रह्म जिन्दाबाद जय BPF भिडिअखौ नुखाबायनो माबायसा माना बबे रिल आरो बबे फेक नोंथांमोना डाइरेक्ट अलरेडि लिरनानै होखादों बेनिफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय बबे रिल बबे फेक जायफोरानोखि BPFनि अपोजिशन पार्टी बिसोरो माने बेखौ एडिटिं खालामना होदों बेनिफ्राय बेखौ आपल'ड होना होदों बेनिफ्राय खायफाफोरा कमेन्टआव बुंहरदों बेफोरबायदि होनलायनांगौ नामा जायफोरानोखि रियेल आरो फेकखौ मिथियाखै बिसोर माने डाइरेक्टलि कमेन्ट खालामना हरदों माने बिदि खालामलायनो नाङा आरो ना माने जेबो बेफोर गेदेर इस्यु नङा माने गेदेर इस्यु खालामनायसो जायोना बेफोरबायसा बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामना लोगोसे चेनेल गोदानबा साबस्क्राइब खालामना हो माने आरो बेफोरबायसा खालामनाय नङा